रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंफुंदों पुर्निमा बाजार हारिमु आफादा चिरां जिल्ला सान्तिपुर ओनसोलनि पुर्निमा बाजार लांगोनायाव पुर्निमा बाजार हारिमु आफादा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै एमएलए जयन्त बसुमतारिया नुजाफैयो। लोगोसे लेङाइ आलासि महरै चिरां जिल्ला जेथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि श्री मृत्युंजय बरगयारियाबो नुजाथिफैयो। बे हाबाफारियाव एमएलए जयन्त बसुमतारिया नुजाथिनानै बर' हारिनि संग्राय सान्द्रि खबाइ जेखाइ बान्था होनायखौ पुर्निमा बाजार हारिमु आफादखौ साबायखर बावदों। लोगोसे हारिमुखौ फोथांनानै लाखिनोबो खावलायो। बे पुर्निमा बाजार पुर्निमा हाथाय माने मा होनो हारिमु आफाद बिथांमोनहा बाथि खेब बैसागु फोरबो फालिदों। दा बे बैसागु फोरबोआव आंखौ हांख्रायनाय बादियै आङो बेयाव बाहागो लाफैनो हादों आरो बाहागो लाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बोसोर गोदान आरो बैसागु बोथोरनि जे मोनसे रंजानाय, बे रंजानाया खना खनला बर'फोरनि साफ्रोमबोनि गोसो देहा मोदोमाव बियो बेरखांदों। आरो बिनिनो आलदा नङा, दिनै पुर्निमा हाथाय जे हारिमु आफादा बाथि खेब बैसागु फोरबो बेयाव फालिदों। बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै आं फैनानै मोनथिफैदों बे ओनसोलाव बैसागुखौ जोबोद मोजाङै गाजा गोमजायै फालिदों। आरो जोंनि बैसागु फालिनायनि मुङाव गोबां माखासे जे समाजाव गाज्रि मोनसे थासारि सोमजिनो नागिरनाय, बे सोमजिनो नागिरनायखौ दिनै बे ओनसोलनि सानसुमैफोरा बेखौ नोङो होबथानानै बैसागुखौ जाहाथे थार ओंथियाव फालिनो हायो, बिनि थाखाय बिथांमोनहा जोबोद मोजाङै हाबाफारि लादों। आरो दिनै गोबां रोखोमनि बादायलायनाय बेयाव माने होनाय जादों। जाय बादायलायनायनि गेजेराव आं दिनै जोबोद मोनसे नुथायखौ नुनानै आङो बानजाय आफाद बा पुर्निमा हाथाय हारिमु आफादखौ आं साबायखर जासिगोन जे जोंनि बादायारि बिथांमोननो दा बान्था होनायनि मुङाव जोङो गोबां जोङो ट्रेडिसनेलि नुबोदों जे जोङो बायदिसिना हाथायाव बायनानै मोननाय मुवा बेसादफोरखौ जोङो होबोदों, नङाबा मालाबा जोङो रां होदों। खिन्थु दिनै बिथांमोनहा जोंनि बर'फोरनिनो हारिमुजों सोमोन्दो गोनां जेखाइ, संग्राय, खबाइ, दा बेबायदिनो बर'निनो माखासे आइजें आइलाफोर, बे आइजें आइलाफोरखौ जोंनि देरहासारगिरिफोरनो प्राइज महरै बिथांमोनहा होदों। दा आं नैबे समाव आङो बे खुंफुं आफादखौ जोबोद जोबोद साबायखर जासिगोन। दा बेबायदिनो फैबाय थानाय समाव जोंनि हारिमुवा सारा बुहुम दरबाराव बयजोंबो गनायजानाय, बयजोंबो मोनथिजानाय, बयजोंबो अनसायजानाय, बयजोंबो हास्थायजानाय मोनसे बैसागु फोरबो एबा हारिमु जाथों। आरो बे फोरबोनि गेजेरजों जाहाथे जोंनि गेजेराव अनज्लायनाय, सहायलायनाय, बिदा फंबाय सानज्लायनाय बे थासारिया जाहाथे फैयो। जोंनि दानाय लुनाय, आगर आखाइ, जानाय लोंनाय, जोंनि जे मोसानाय जेरै देमसि मोसानाय, बैसागु मोसानाय, सेंग्रानि सेंग्रा, सिख्लानि सिख्ला, बोरायनि बोराय, बुरैनि बुरै, गथ'नि गथ', बे फारि फारि बाखो बाखो जे मोसानाय मुसुरनायफोर, बेयो जेन' बयनिबो देहा गोसो गोरबोआव जाहाथे फैबाय थानाय मिथिस' हायै जुग जुग बोसोरसिम जाहाथे थांनानै थायो, आं बेखौनो दिनैनि नैबे मेलनि गेजेरजों मिजिंथिबाय। दा बेयाव जोङो फारागखौ नायनांगोन जे जोङो बर'फ्रा सिगाङाव देमसि मोसानानै बा न' बैसागु मोसानानै मागिनानै जोङो जोबनाय सप्तासेनि उनाव माने खाना जानाय बा माबा मोनसे पार्टि जानाय, दा बेयाव जायहा जेरै रोंगौ थाखा खांनाय बा मानसिफोरनि न'खर न'खर हाबनानै मालाबा समाव जर जुलुम बायदि खालामनाय बे थासारिफ्रा फैदोंमोन। दा बेखायनो मोनसे समाव स्टेज प्रग्राम खालामनाय जाबाय। स्टेज प्रग्राम खालामनाय लोगो लोगो, जौसाङाव प्रग्राम खालामनाय लोगो लोगोनो जोंहा जे गथ'फ्रा मोसानाय, सेंग्राफ्रा सेंग्रा, सिख्लाफ्रा सिख्ला, बोराय बुरैया आलादायै मोसानाय, जे जोंनि गेजेराव बयबो जे बैसागुखौ गोसो गोरबो होसारनानै रंजानाय फालिनाय बे जिनिसा स्टेज प्रग्राम लाबोनाय लोगो लोगो गैया जादों। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादानो बेखौ सानग्रोनानै दिनैहाय जोंनि गेजेराव लांदां बैसागु, जाय लांदां बैसागुआव समाजनि गासैबो थाखोनि मानसिफ्रा
बोथोराव खेबसे रंजानायखौ गाज्रि दामोन होननाय बायदिनो बे स्पिरिटखौ लानानै गासैबो थाखोनि मानसिफोरखौ रंजाहोनो मोसाहोनो मेथाइ खनहोनो सुजुग होनो थाखायनो लांदां बैसागु निश्चय खालामनाय जादों आरो बे लांदां बैसागुजों जों नुदों जे समाजाव मोनसे जावरिखांनाय फैदों आरो बे लांदां बैसागु खालामनाय लोगो लोगोनो बेयाव जोंनि गाननाय जोमनायनि बाथ्रा फैयो जोंनि गाननाय जोमनाय जोंनि गामसा दख'ना फास्रा बेखौ गाननानै मोसानाय मुसुरनाय बियो फैदों आरो बे मोनसे दिनै जावरिखांबोदों मोनसे समाव जोङो हौवाफोरा गामसा गाननायखौ नागारबायमोन दिनै लासै लासै बियो गिदिंबोफिनदों गामसा गाननानै आर'नाइ लानानै बैसागुआव मेल मिथिङाव थांनाय बे हुदाया दिनैहाय लासै लासै जाखांबोफिनदों दा बेनिखायनो सिगांनिखौ नायोब्ला देग्लायनि बैसागुआव जेरावबो मोनसे जावरिखांनाय लांदां बैसागुनि मोनसे जावरिखांनाय बे निश्चय फैदों आरो बेयो जोंनि हारिमुखौ गोजोर खालामनाय हारिमुखौ फुवारनाय फेहेरनाय फोजौनाय बेयाव मोनसे निश्चय खामानि होगोन बेनिखायनो आं बुंनो लुबैयो जे सिगां बोसोरफोरनिख्रुइ दिनै लासै लासै जाथियाव मोनसे चेतना माहारियारि जेखौ अनसायनाय माहारि बादनि जे बाथ्रा बे जिनिसफ्रा हयथ' लासै लासै जोंनि गेजेराव आरोबाव फिरि गासै गोदानै मोनसे फैफिनदों बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे बाख्नायथाव मोनसे बाथ्रा जोंनि बे ओनसोलखौ नैबे बाजारखौ पुर्निमा दैलि बाजार होनना बुङो दा बे पुर्निमा दैलि बाजारनि एरियायाव जों गोदोनिफ्राय बैसागुखौ जाबोदों नाथाय बै समाव जोङो ओरैबायदि जायोमोन माने जौ लोंनानै लेथेर फेथेर जायोमोन बैसागु जानाय बोथोराव बेनिफ्राय खांग्रां खुंग्रुब जायोमोन दा बेफोर जिनिसा नैबे जोंनि फांसन खुंनायनि लोगोसे माखासे गैया जालांनो हमदों दा जों बेफोरखौ गैया खालामनो हाबोदों आरो बेनिफ्राय गोदो मा खालामोमोन जोङो लामा सामा देमसि मागिनानै जोङो गारि मटर हमथानानै जोङो गारि हमथा फैसा लाखिनाय जायोमोन गोबाङानो दा जों बेफोरखौबो जोंनि सानलायनायनि गेजेरजों जों बेफोरखौबो माने लासै लासैनो बुजायलायनायनि गेजेरजों जों गैया खालामबाय माखासे जोङो बे ओनसोलाव जौ फाननाय जोंनाव गोदोनिफ्रायनो गैया जोङो माखासे साननो हनो गोरोंखौ ज' लाथुमनानै सानलाय हलाय जों बेफोरखौ गैया खालामदों आरो दा नैबे पुर्निमा बाजाराव जों लासै लासैनो बे ओनसोला जोङो माखासे बिहुखौ माबायदि फालिनांगौ बेफोरनि सोमोन्दै जों लासै लासै मिथिबोनानै गोदोनिजों दानिजों माने बहुद माने फाराग जाबोबाय माने जुगजों लोगोसे जोङो खारफानो हानाय बायदि होननांगौ जाहैबाय बे हिसाबै जोङो दा बैसागु जानाय जोंनि माखासे जेनाखि आदबफोर रंजानाय मोसानाय बियो साबसिननिफ्राय साबसिन जालांबाय बेखिनिखौ आं फोरमायबाय पुर्निमा ओनसोलनि जानानै बेखिनियानो गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन